मा जादोंब्रा थेंगोना नोंसिना मा जादों माथो जोंनि लोगोनि पार्टियाव हाबलागासिनो जोंनि लोगोफोरनियाव मा जादों नोंसिना मा जादों मिनिब्रा मिनि नोङो मिनि मा जानो जेबो जायाखै मिनिग्रोना लालाय नोङो मिनिग्रोना लाग्रोलाय मिनिनाय खमथानो हालालै आङो मिथिबाय थेंगोना हामथानो हालाय लांला आङो मा जामारदों आसलथे मा जादों नोंसिना मा जानो जेबो जायाखैब्रा जायफ्रा गोसो गैया बिसोर थांखागोन ना जायफ्रा पार्टियाव जेबो गोसो गैखाया बिसोर गुबुनाव थांखागोनब्रा बेखौलाय माथो बयनाबो हाबलाय ओंखारलाय जायो माथो नोंसिनाबो जादों माथो ब्रा हाबलाय ओंखारलाय जायो नोंगौ बुजिबाय नाथाय नोंसिना हाबलागासिनो माथो ओंखारलागासिनो नोंसिना गालागासिनो सासे मा जादों बेयो बिदि मा जानांगौ बिदि माबादि गैला सासेल' खायो माथो नोंसिना जोंबो खायदा बोराय बाहायदोंब्रा खायदा बोराय जायफ्रा जेबो आदर्श गैया बे थांखागोन ना नायनि जोंबो मिथिगौ जोंनो खुंफिनगोनब्रा नोंसोर एथ' दुगा जादोंना नायब्रा साननैसोल' एथ' दुगा जादों नोङो दुगालायनो आया थार खोथाखौ बुंबा दुगासो होनो जालायलांला गावसिना अबस्थाया आरो जोंखौसो दुगा नंबाय हाब एथ' गोबाव जाबाय नोंसोरो जिरा जाबायदि हाब दासो दा मोनबायना नों मिनिना लाब गैयाब्रा नायलाय साननैसो उनाव जोंनिया जायोना जाया नायनि हा जोंनि पार्टिया खुंफिनगोना खुंफिना नायनि जों खुंगोना खुङा नायनि हा दाबो बिसासा दंबावोलै गावसोरसो खुंगोनलायनो जालायलांला गैलायलांला रावबो आरो गावसोरसो खुंगोनलायनो माबोरैनो थेंगोना भाई बेखौनो बुङो खायदा बोरायब्रा खायदा बोराय खोन्थाजाया बिदिखौ मिथिगौ नों खायदा बोराय बेखौ बुङो खायदा बोराय माबायदि खायदा बोरायबा बेफोरलाय माबायदि खायदा बोराय खोन्थालाय आंनो बन्दु एसे आंबो खोनासंनि खायदा बोरायखौ खोन्थाजाया बिदिखौ खोन्थाजाया खायदा बोरायसो बियो साननैसोल' नायबावब्रा नोङो साननैसो नायबाव मिथिबाय आसोला जोंसो सालायगोन जोंसो दंफिनो मिथिगोना नोङो देलै दे सालाय नोंसोर सिमाङाव सालायबाय था सिमाङाव सालायना माबा अबा अख्राङाव सालायबाय थाब्रा मिथिबाय जों बेहाय सालायगोन ना जायगायावनो नायब्रा जोंनाव फैफिनगोन जोंनावनो पावारा फैफिनगोन जोंनि आखायावनो मिनिनो लाखादो नोङो मिनिनो लाखा बारा गोबाव गैलालै बारा गोबाव गैला साननैसो थासै मा गावसिनि आखायाव फैफिनगोन पावारा माबोरै गावसिनि सासन खालामगोन मा होनबाय थानाय जादोंब्रा थेंगोना भाई सिमांसो नुखो ना माखोब्रा नोंलाय ना एसे आवसोरसो जाखोब्रा नोंलाय मा फरमुलाजों माबोरै सालायफिनगोन होनना बुंखो नोंसोरलाय बुंनो रोंलाला नोंसोरबो थेंगोना भाई बेखौनो होनो गोदान फरमुला आरो बे फरमुलाखौ बाहायनानै जोङो जोंनि थांनाय पावारखौ लाबोफिनगोन मिथिबाय आरो बे पावारजों जोङो सालायफिनगोन सोर डेभेलप खालामनायखोलाय सोर दिहुननायखोलाय सोर इनभेन्ट खालामनायखोलाय बबे जायगायाव बेबायदि फरमुला दिहुननायखोब्रा साननै उनावनो पावार फैफिननानै सालायफिनलायनाय हा बबाव दं बेलाय जालालै थेंगोना भाई जाला बिदिजों जाला मिथिजोब्बाय गासिबो बुजिजोब्बाय आंबो बन्दु थारखौसो बुंदोंब्रा नोंबो आंनि बन्दुब्रा लावथि भाई नोंबो साननैसो उनाव जोंनाव सफैनांगोन मिथिबाय नोङो साननैसो उनाव रेडि जाखादो जोंनाव हाबनो अब्लासो मिथिगोन नोङो नायब्रा नोङो हाबनो नायोना नोंसिनियाव साननैसो बन्दु उनाव नमस्कार आं माबायो नोंसिनाव आरो बे हाबालै फरमुलाखौ बन्दु बाहायनानै जोङो हाबनो नङा सालायफिनगोन बेबायदि आरो आं हाबनानै गावखौनो बे गाव बदनाम फरमुलाखौ लायालै बन्दु खोन्थागोन बदनाम लाया जोङो आङो मिथिबाय खोन्थागोन देलाय बन्दु खोन्थालाय थेंगोना भाई खोन्थालाय फरमुलाखौ एसे खोनासंनां मोजाङैनो फरमुलाफ्रा माबायदि दानजाग्रा हा राननायफ्रा दानख'नायफ्रा दाजाबनायफ्रा बोरै जानानै बोरै पावाराव फैफिनो देलाय खोनासंनां एसे खोनासं बन्दु मोजाङैनो मोजां आं नोंखौ मोजांखायसो बुंदोंलै लोगोखायसो बुंदों लावथि भाई माने जोंनिया गासिबो नोंसिनि लोगोआव हाबहैजोबगोन नोंसिनि लोगोनि पार्टियाव हाबहैजोबनोसै जोंनिखौ सिफायनोसै आरो बै लोगोजोंनो जों लोगो जानानै बुरजा जानानै जों पावाराव फैफिनगोनब्रा बुजिबाय मा बुंदों बोरै जादों बोरै फरमुला होनदों नोङो जोंनि लोगोनाव हाबहैजोबनोसै नोंसिनिखौ सिफायजोबनानै ओमफ्राय जोंनि लोगोजों ज' जानानै पावाराव फैफिनसै हाबाब मा फरमुलालाय नुफेरै खोनाफेरै सोर दिहुनबावलाय सोर डेभेलप खालामखो हाब सोर महापन्डित दंब्रा बेबायदि खालामनो हानायलाय महापन्डित नङाब्रा बेफोरो जाजोबो गासैयावबो मिथिगौ नोङो हा महापन्डितल' नङा गासै साइन्टिस्टफ्रानो जोंनाव दंजोबो जायफ्रानो फरमुला दिहुननानै पावार फैफिनहोनो हानाय बेखायनो बन्दु नोंखौ बुंदों आङो साननैसो उनाव जोंनाव हाबनो रेडि जाखादो फरमुलाया माथो नोंसिना देनजारलै गावसोरखौ सिफायनानै जोंनि लोगोनाव हाबजेननानै बैफोर मानसिफ्रानो ज' जाफिननानै आरो खुंफिननायनि आरो पावाराव फैफिननायनि पावार लुबैथारब्लालै नोंसोरलाय मा जागोनलै बन्दु नोंसोर दासो गिदिर हांदों फरमुलाखौ खोनानानै हा बेनो जादों मेन फरमुला आरो बेबायदिनो जोङो नोंसिनि लोगोनाव हाबजोबनानै जोंनि मानसिफ्रानो जोंनिखौ सिफायनानै हाबफिनजोबनानै जोंनो फिन बैसोरजों जानानै ज' जानानै जोंनो बेहाय खुंफिनगोनब्रा अब्ला नोंसोरखौ जोगारनोसै जोङो मानो होनबा जों हाबहैनाय लोगो लोगो जोंनि लोगोआ बुरजा जानोसै जोंना पावारा आरो नोंसोरखौ जोंनो नांला अब्ला मिथिबाय देनजार फरमुलालै नोंसिना ना मोगथाङाव जागोनसै बिदि मोगथाङाव जागोन हा ना सिमाङावनो सानलागासिनो बेखौलाय मानो जायाब्लाय गासिबो जाजोबो बेबायदियाव मिथिबाय जाथावै होननाय खोथायानो गैया बुजिदों नोङो दे सानबाय था जानोबो हागौलै सानबाय था दासो गिहांदोंना बे फरमुलाखौ जादों गोदान फरमुला आरो बे फरमुलायाव जायो गोजाम बथलावनो साफा खालामफिननानै गोजामखौनो सोफिननानै गोजाम लेबेलखौ बोख्लाबनानै गोदान स्टिकार लागायनानै हाथायाव मोजाङैनो फानफिननाय मिथिबाय
बेखौनो बुङो गोदानै फानफिननाय माने गोजाम बथलखौनो सुस्रानानै गोजाम मालखौनो सोफिननानै लेबेलखौल' सोलायनानै स्टिकारखौल' सोलायनानै गोदानै हाथायाव फानफिननाय आरो बे फर्मुलाखौनो जों बानायगोन आरो बेबायदिनो जोंनाव पार्टिया फैफिनगोन पावारा फैगोन अब्ला जों खुंफिननो हागोन अब्ला नोंसोरो अबाव पात्ता मोनो जोंलाय आजिखालि बेबायदिखौ मिथिखायोलै बयबो कास्टमारफ्रा मिथिबाय हा गोजाम मालखौ नोङो जेसेखिनि स्टिकार गोदान होनानै फाना मानो बथला जेसेखि माने सिंखाबलाय होआ माने सिंनि माला गोजामबाबो गोजाम जौखौ बायालै मानसिफोरा मिथिगौ नोङो मिथिखायो मालाय लोंग्राफ्रा मिथिगौ नोङो जों बेबायदि फर्मुला बाहायनानै फैफिनगोन ब्रा पावाराव कास्टमारफ्रालाय माब्रा लफायबानो गासै जाजोबो सिन्था गैया बेखौ ओंखायनो जों कास्टमारखौ बारा सिन्था खालामा दे जाबाय दे नोंनि फर्मुलाखौ खोनाबाय आं ओइ साहाफोरखौ लोंसै लकडाउनलै थाब थांफिननांगौ मिथिबाय जानोसै नै 12ता जानोसै बावथारला दखानाथ' बन्द' जाथारनोसै नै 10 मिनिटल'सै थांफिननांगौ जोंहा थाब हाब गोदान फर्मुला खोन्थायोब्रा नोंलाय मिनिगोनलै रायजो राजाखौ मिनिगोन नोङो मिनिनोल' नायबाय था जोंनो फैफिनगोन ना मिथिखाबाय दे बन्दु होनबालाय साहाखौ लोंनोसै थाब थांफिननांगौ दे